सासेल' नायदोंब्रा सोर बेलाय कमेन्टफोर हरदो। गरमथारलै गारियाव थानो।
सोर सानै नायदों बबेयाव दंहैयो नोंलाय सन्जिब बड' ब्लक आं क'क्राझार कालसारेल कमप्लेक्सआव दंलै दा क'क्राझार कालसारेल कमप्लेक्स जिरायनोसै थ' जिरायनोसै हा मोसाग्राफोर दंना गैयाब्रा हाबदो हो बोरायबायलै ओंखायनो हाला आंबो जायगा दंना गैला फिलाप जाबाय नामा सिङाव फिलाप जाबायानो ओमफ्राय खेवनांगौ नामा आंखौ सेन्देलखौ लानाङा माबा जाथारदोंना क्रप बानायदोब्रा उनाव क्रप बानायदोब्रा मिस्थिफोर जाहैनोसै थ' सिङाव रानाखै फिसाना सिङाव हाबहैग्रोनोसैलै र' आं बारा थांलाय फैलाय खालामबाय थागोन